रानिखातायाव दिनै एनडिएखौनो होननांसिगोन। बहाय जोंहा बिजेपि, इउपिपिएल जे मित्र जट, बे जोंनि इलेकसन माने साब स्टारिं कमिटिखौ बेखेवनाय जाबाय। आरो बे अफिसनिफ्रायनो गासै जोंनि चिरां डुवार्स जि ब्लक दङ, बेनि रायजो राजा, आइ आफा आरो जोंनि मावफारियाफोर, दोलोनि दैदेनगिरिफोर इलेकसनखौ बिनिफ्रायनो मोजाङै सान्तिपुर्न भाबै परिसालना एबा सालायनो थाखाय बे अफिसखौ दिनै बेखेवबाय। आरो मिजिंथियो साफ्रोमबो ओनसोलनि आइ आफा, रायजो राजाया बे अफिसाव माने इलेकसन बिसयाव बिसायख'थिनि जिखिनि आयदाफोर दं, बेवहाय जगाजग खालामगोन। आरो जोंहा बे अफिसनिफ्राय गासैबो गामिफ्राव थांनानै मोजां इलेकसनखौ रायजो राजानि खाथियाव फोरमायहैनाय एबा जोंनि दोलोनि बाथ्राफोरखौ बुंहैनाय, बे खामानिया बिनिफ्राय जासिगोन। सार, नोंथाङा दिनैनिफ्राय जागायबाय नामा एनडिएनि जिखिनि फोसावथाय मेलाव बाहागो लानाया? दिनैनि खोथा नङा, 12 थारिखआव आं जे इउपिपिएल आव जइन जाबाय बा बाहागो लाबाय, बे दिननिफ्रायनो आरो लोगो लोगो इलेकसननिबो सम जाहैबाय। गोबां खोथा बाथ्रा बा बेक्ति बिसेस लोगो हमनाय, रायजो राजाफोरखौ लोगो हमनाय खामानिया सोलिबाय थादों। आरो दिनैहाय बेवहाय अफिस बेखेवथारनानै आरो माने आनुस्थानिक होननांसिगोन, माने फरमेल इलेकसन केम्पेनाव जों दिनै ज' ज' ओंखारबाय। आरो खारन नमिनेसना मैयासो जादोंना। नब कुमार शर्मानिया इलेकसन गेलेनो मोनला होननानै मैया गुवाहाटि हाइकमाव मोनसे बे खोथाखौ आङो 2 मिनिटआव फोजोबनि। 2018 सनाव जेला आंखौ डाब्लिउपिटिबिसिनि मिनिस्टार दायथ' होबाय, बे डाब्लिउपिटिबिसि डिपार्टमेन्टआव मोनसे स्क्रिनिं कमिटि दङ। बियो एसटि खौल' नाया, एससि खौबो अबिसि खौबो नायबिजिरो। सोरबाया जुदि इलिगेल भाबै कास्ट सार्टिफिकेट लादोंबा, बहाय जुदि कमप्लेन गोलैयोब्ला, बे स्टेट लेभेल कमिटिया आन्डार डाब्लिउपिटिबिसि डिपार्टमेन्ट बे स्क्रुटिनि कमिटिया नायबिजिरो। 2018आव आङो बिबान मोननाय लोगो लोगो नब सरनिया, हिरा सरनियाया एसटि नङा, बे खोथाखौ गोदोनिफ्राय जों बुंबोदों, रायजो राजा बुंबोदों, बिभिन्न दल संगठना बुंबोदों। दा बे हिसाबै बेखौ नायबिजिरनाय जादों। नायबिजिरै नायबिजिरै बेनाव सकस हरदों, हियारिं लानाय जादों। खेबथाम आं मन्थ्रि थानाय समावहाय बेनो सकस हियारिं खालामनाय जादों, बियो फैयाखै। दा बे कमिटियानो कन्टिनिउ लागाथार बिनि सायाव नायबिजिरै नायबिजिरै थांनाय बारावहाय बे स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटि आन्डार डाब्लिउपिटिबिसि डिपार्टमेन्टआ बिनि कास्ट सार्टिफिकेटआ एसटिया नंखाय एबा बे एसटि नङा होननानै बेखौ प्रमान खालामदों। प्रमाना कमिटिया खालामाखै। बै समावहाय आं जेला बेनो सकस खालामो, डिपार्टमेन्टनिफ्राय, स्क्रुटिनि कमिटिनिफ्राय बेखौ बुंनाय जादों, नों जि एसटि प्लेन्स, नोङो प्रमान हो। बे प्रमानखौ गावो नांगौ रोखोमनि फोरमान बिलाइखौ बे होनो हायाखै, जायनि थाखाय बिनि एसटिया बे कमिटिया बेखौ बातिल खालामबाय, केन्सेल खालामबाय। दा बियो जाहा महामान्य माने हाइकर्टआव थांनानै माने बिसार बिहैबाय। सिंगेल बेन्चआव बेखौ रायदान होदों बिनि फेभाराव, खिन्थु डाबल बेन्चआव बेखौ क्लियार होखानाय जादों जे बे एसटि नङा। बे हिसाबै बियो दाख्लैनि जि आरो फाइनाल जि रायदान, बे एसटि नङा, बे खोथाया कनफार्म। बे गासै प्रक्रियायाव, गासै हाबाफारियाव स्टेट गभर्नमेन्टनि गिदिर बहाय रल दं।